Uh, Good evening, first off, gentlemen. Hello. Hello. बयबो खोनादों जानांगौ थ' दानि जोंनिया दानि बावैसो आं लाइभ फैदोंमोनबाबो जोंनिया बे नेटवर्क एररनि थाखाय एसे उसुबिदा जानानै बेक जाफिननो गोनां जाबाय थ' बेनि थाखाय बयनिसिमबो निमाहा बिनाय जाबाय थ' फिन दा जों लाइभ फैफिनबाय थ' जायफोरा नायगासिनो लाइभखौ नोंथांमोना साउन्डआ खोनादोंना खोनायाखै सोरबा कमेन्टनि थ्रुजों खिन्थाहरबा हामगोन थ' जों गोबाव खालामालासिनो फिर एगेन डिसकासन खालामबावनोसै थ' जोंनिया दा साथाम फैदों थ' गुड इभिनिं फरायसा नोंथांमोन सोरबा हाय हेल' कमेन्ट हरजागोन ओमफ्राय भिडिअखौ बयबो जाहाथे फरायसाफोरनो शेयार खालामो लोगोफोरनो थ' जोङो बयबो मिथिगौ दिनै जों बे जा भिडिअ बे भिडिअ जोङो चेप्टार 4 खौ जोङो डिसकासन खालामगोन क्लास 10 नि डिसकासन माने जाय आगोलाव फैनाय प्रिभियास इयार कुइसनखौ जोङो डिसकासन खालामगोन थ' गोबाव खालामालासिनो जों स्टार्ट खालामदोनसै दाफोर सानैल' वाचिं जागासिनो थ' नोंथांमोना लोगोफोरनो शेयार खालामजाबानो जाबाय जायफोरा नायगासिनो थ' फार्स्ट जोङो बे चेप्टारखौ मिथिनो थांनांगौबा जोङो बिनि मा होनदों बिनि नै मोनसे फर्मखौ जों रोंनांगौ बेवहाय मा रोंनायदों ax स्क्वायर प्लास bx प्लास c इक्वल टु 0 दानि लाइफ फाइनाव जोंनिया बेखिनिया पार्टआ अलरेडि जोंनिया थांखाबायमोन बाट अब्लाबो आङो फार्स्ट स्टार्टिंनिफ्राय जागाय जेननोसै आरोना थ' नायदो दा जोंनिया ax स्क्वायर प्लास bx प्लास c इक्वल टु 0 जोंनिया मोननांगोन थ' ओमफ्राय जोंनिया डिग्रीनि पावारा जोंनिया जौगानाय समानथायाव नालाय जोंनिया जौगानाय समानथायखाय बे मा जानांगोन जोंनिया 2 जानांगोन डिग्रीया मेक्सिमाम डिग्रीया जोंना 2 जानांगोन बेनिफ्राय ए बि सि आ जोंनियाफोरा नंगुमै अनजिमा बेनिफ्राय जेराव ए डाजनट इक्वल टु बि जोंनिया नैनि सर्ट कुइसन मोनसे फैयो मेट्रिकआव नुनाय मोनो बेबायदि कुइसन फैनाय मा होनदों बेयो ए डाजनट इक्वल टु 0 माने मा बिनि मिनिङा जाबाय जोंनिया मा ए नि जा मान बिनि माना 0 जानो हाया जुदि जों मानो जानो हाया बिनिबो जोंनिया रिजन दङ ओरैनो जोंनिया ए डाजनट इक्वल 0 बेबायदि जाया जोंनिया ए आ नाय ए नि मानखौ जेब्ला नोङो 0 लागोन अब्ला बियो जौगानाय समानथाय हिसाबै थानाय नङा मानो थानाय नङा जोंनिया ए खौ जुदि लाथिख' लायोबा जोंनिया ए स्कुवेरानो गैया जागोन ओंखायनो जोङो ए आ मा जानो हाया जोंनिया बेबायदि जानो हाया ओमफ्राय नेक्स्ट नायदो बेखिनिया जोंना गाहायाव मोननैसो जौगानाय समानथायनि माबायदि जोङो मावफुंनो हायो बेनि मोननैसो आदब होनाय दोङो फार्स्ट आदबा जाबाय जोंनिया नैबे जाबाय जोंनिया सानजाबगिरि बिजिरनाय आदब बेनिफ्राय नेक्स्ट मोनसे सेकेन्ड आदबा जाबाय जोंनिया आबुं बर्ग खालामनाय आदब बेनिफ्राय थार्ड नाम्बाराव दङ जोंनिया जौगानाय मावसुलु खालामनानै मोनसे आदब आरोना बेबो थ' बे आदबजों जोङो बे आदबनि मोनसेल' फर्मुला दङ सबनिसाय इजि आदबा जोंना जौगानाय मावसुलु आदबा बयनिख्रुइ जोंनिया इजि बुंनो थाङोबा मानोना बेवहाय जोङो जेबो साननो गोनांथि जाया आरोना जोंनिया बि नि मानखौ दिहुनना लानानै बि सि ए बिसोर मोनथामनि मानखौ दिहुनना लानानै बे फर्मुलायाव डाइरेक्ट जोङो फज'ना होबानो बिनि मानखौ जोङो मोननो हागोन थामहिनबा मावफुंथायखौ जों मोननो हागोन एक्सनि भेलुखौ आरो बाट नाथाय बिनि जा मावफुंथाय माला ओंखारगोन बेनि जोंनिया कन्डिसना मोनसे जाबाय जोंना नैबे बि स्कुवेर माइनास 4ac खौ जोङो दिहुनग्रोना लानांगोन आरो बे बि स्कुवेर माइनास 4ac नि माना जेब्ला 0 निख्रुइ देरसिन जागोन बा इकुवेल जागोन अब्ला जोङो बेनि मावफुंथायखौ जों मोननो हागोन जोंना नैनिबो जोंनिया सर्ट कुइसन फैनाय नुनो मोनो मालाबा दा बेफोरखौनो जोंनिया स्टुडेन्टफोरा बिराद गोरा सानो आरोना जेबो गोरा नङा एक्सुअलि बेखौ जोङो जुदि मोजाङै फरायबा एबा दा नेक्स्ट नायदो दा जोंनिया मा होनदों बेवहाय मोननै जौगानाय समानथाया जुदि नैबायदि जायोबा जोंनिया जौगानाय समानथायखौथ' आं बुजायबाय थानो गोनांथि गैला नैबायदि जुदि जायोबा जौगानाय समानथाया जोंनिया मोननै नंगुबै रोदा थागोन जुदि जोंनिया बि स्कुवेर माइनास 4ac नि माना जोंनिया ग्रेटार देन मा जायो जोंनिया 0 जायो थ' ओमफ्राय नेक्स्ट नायदो बेनिफ्राय जोंनिया
मोननै समान नंगुबै रोदा थागोन जुदि जोंनिया b स्क्वायर माइनास 4ac नि माना जोंनिया 0 जुदि जायोबा नैबायदि जुदि 0 जायोब्ला बे जोंनिया मा जागोन मोननै समान थामहिनबा समान आरोना इकुवेल जोंनिया रोदाफोरा इकुवेल जाहैगोन ओमफ्राय नेक्स्ट जुदि नंगुबै रोदाया जुदि थाया अब्ला जोंनि कन्डिशना माबायदि जानांगोन b स्क्वायर माइनास 4ac आ जोंनिया मा जानांगोन 0 निख्रुइ उन्दै जानांगोन थामहिनबा 0 निख्रुइ उन्दै मानेथ' बयबो मिथिखागौ जानांगौ 0 निख्रुइ उन्दै माने मा मोननांगोन जोंनि भेलुआ माइनास नेगेटिभ भेलु जों मोननो हाबा जोङो जोंना बियो नंगुबै रोदा थाया किन्तु नंगुबै रोदा थाया होनना जोङो क्लास 10 आवसो थाया होनना मोनदों बा नों जेब्ला साइन्स स्ट्रिम लायो एचएस आव जेब्ला फार्स्ट इयार फरायगोन अब्ला नोङो बे b स्क्वायर माइनास 4ac नि लेस देनावबो जोंनिया समानथाय थायो होननानै मोनगोन आरोना थ' जोङो बेवहाय जोङो जेब्ला नोंथांमोना साइन्स फरायबा बेखौ नुनो मोनगोन थ' साइन्सनिबो फार्स्ट इयार सेकेन्ड इयारनिबो जोङो भिडिअ लाबोनो सानगासिनो बा टाइमनि आंखालाव जोङो लाबोनो हायाखै थ' ओंखायनो जायफोरा साइन्स स्ट्रिम लानानै फरायगोन सानदों बा जायफोरा लागासिनो बिथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालामहरनो हागोन स' जोङो भिडिअ थाबैनो बानायनो ट्राइ खालामगोन आरोना बिनिबो सायाव बेनिफ्राय फार्स्ट नेक्स्ट पेजाव जाहैबाय नायदो नेक्स्ट पेजाव दोङो जोंनिया मोननै फारि दाजाबथाय रग' अनजिमाफोरनि सानजाबगासेया दा जोंनिया बे कुइसना फैलायबाय नायदो मोनसे 2000 नाय 2021 आव फैदों बे 2021 माने मा फैदों जोंनिया देग्लायनि जा स्पेशल आनजाद बे आनजादाव बे कुइसना फैदों आरोना थ' मोननै फारि दाजाबथाय रग' अनजिमानि सानजाबगासेया जोंना 306 होनना बुंदों बेनिफ्राय जों बे रग' अनजिमाखौ दिहुननो नांगौ बे रग' अनजिमाखौ जोङो दिहुननो नांगौ थ' आं एगेन बुंदों जायफोरा माबाफोर सोंनो दङ नोंथांमोना सोंहरनो हागोन जाखांफु बसुमतारिया गुड इभिनिं होनना हरदों गुड इभिनिं ओमफ्राय आरो जोंनिया सानैल' दङ भिउआव थ' नोंथांमोना शेयार खालामनो हागोन जाय सानैया नायगासिनो लोगोफोरनो जाहाथे जों जयै मोजाङै फरायलांनो हागोन अब्लानिया ज' फरायबासो कमेन्टफोराबो बांद्राय ओंखारगोन मानोना सोंनो गोनां कुइसनफोरा बांद्राय थागोन आरो जुदि मानसि खमबाथ' कमेन्टआ कुइसना खम जाखागोन नाखा सोंनाय कुइसना इनिफ्राय जोंनिया नेटआ एसे प्रब्लेम जागासिनो थ' ओंखायनो भिडिअआ ससेयावनो आद्रा आद्रा जालांगासिनो आरोना दा जोंनिया दिनैनिबो नेटआ एसे प्रब्लेम जागासिनो अफानो जासिगोन जानो हानाय दा दसे उनाव ओंखायनो आं कुइकलिनो भिडिअफोरखौ श' खालामना होनसै नायदो जोंनिया नैबे जोंनिया आं बुजायनो हानाय नंला दिनै नेटआ जोंनिया जोबखाबाय अब्लाबो आं दिनै जा भिडिअखौ दाननो गोसो गैला आंथ' ओंखायनो भिडिअनि कुइसनफोरखौ जा जों दंमोन 2020 आव फैदों नायनानै जों नोंथांमोना स्क्रिनशट दिखांना लाबानो जाबाय दा नैबे जोंनिया नाय कुइसन दाबनै बर्ग बे जाबाय जोंनिया 2020 आव फैदोंमोन थ' बेनि थाखाय निमाहा बिनाय जाबाय जोंनिया नेटआ एसे प्रब्लेम जागासिनो थ' बेनिफ्राय जोंना नेक्स्ट थार्ड फर्थ पेजाव दङ नैबे जोंनिया नायदो फर्थ पेजनि बिनि आदा खिना होनाय दङ जोंनिया थ' बेनिफ्राय जोंनिया 4 नाम्बार कुइसनाव नायदोनिया मावफुंथाय दिहुननो होदों जोङो मा दिहुननो होदों जोंखौ मावफुंथाय दिहुननो होदों जों बेखौ मावफुंथाय माबोरै दिहुननो हायो बेखौथ' जोङो मिथिखादों जानांगौ दा नैबे 2000 बेसेबां फैदों 2019 आव फैदों रुट 2 x स्क्वायर प्लास 7x प्लास 5 रुट 2 इक्वल टु 0 बेखौ जों जौगानाय मावसुलुदो खालामबा बेबायदि जागोन आरोना निया जों आरामसेनो a नि मानखौ दिहुनना लाबाय b नि मानखौ दिहुनना लाबाय c नि मानखौ दिहुनना लाबाय बेबायदि जोङो दिहुननो हायो थ' बेनिफ्राय नेक्स्ट नायदो जोङो नेक्स्ट जोङो बेखिना नै पेजाव बेखिनाल' दङ 4 नाम्बार कुइसनसिम नाय मै कुइसनाव मा सनाव फैदों बेखौ नायना लाबानो जाबाय फर सानदोंमोन बेनिफ्राय गावबो नोंथांमोना उनाव गावबो फरायनो हागोन आरोना जुदि नोंथांमोना रोंखागौबा आरो नैबे 2019 आव फैदों आरो नोंथांमोना कुइसन पेपार जुदि फल' खालामदोंबा नुखादों जानांगौ बारा मोननै अनजिमानि बर्गफोरनि फारागा 180 दा बेखौ दुइसिन अनजिमानि बर्गआ देरसिन अनजिमानि 8 फान गेदेरसिन मोननै अनजिमाखौ दिहुन दा 2019 आव फैदों बेयो नायना लाबानो जाबाय नै आं एसे दिन्थिना होनाय जाबाय बयनोबो नियायनो आरो जायफोरा पीडीएफ नांगौ होनना बुंगासिनो बिथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन पीडीएफ नांगौबा नाथाय बाट पीडीएफ खौ जों फ्रियाव होनाय जायाखै 2000 जा जोङो नै पेज चेप्टार वाइसनि नङा गासै बुकनि पीडीएफ खौ नांगौबासो नोंथांमोना मोननो हागोन पीडीएफ खौ लाबा नोंथांमोना हेल्प जागोन बायदि मोनो आरोना जों मानोना टाइमा एसे वेस्ट जानाय नङा नायबानो बुजिगोन भिडिअखौ नायाब्लाबो पीडीएफ खौ नायबा आरामसे बुजिगोन होननानै सानो जोङो बेखौ लिरना होखानाय जादों आरोना
साइन्सआबो बेबायदि लाइभ क्लास फैगासिनो नोंथांमोननि सापर्ट जुदि मोनबाय थायोबा जों सानफ्रोमबो लाइभ क्लास होनो बेबायदिनो ट्राइ खालामगोन बाट जोंनिया सापर्टआ बिराद खम जानाय नुनो मोनो सापर्ट माने जोंनिया मा होनदों स्टुडेन्टसफोरा भिउ जाया भिउ बहुत खम जायो आरोना ओंखायनो भिउ जिहेतु खम जायो सापर्टआ खम जायोसोना ना स्टुडेन्टसफोरा गैखाया बर' मिडियामनि स्टुडेन्टस बेखौ जों मिन्थिया ना बिनि रिजनखौ एक्चुअली दाबो हमनो हायाखै जोङो भिडिअ'थ' जोंना 400 प्लास जाहैबाय थ' जिहेतु एफा भिडिअ होबाय थ' ओंखायनो साबस्क्राइबारबो बारायनांगौमोन लोगोसे भिउफोराबो जानांगौमोन आरोना थ' जिहेतु जोंनिया भिउफोर गैया साबस्क्राइबारबो गैया बेखौनो मिथियो जे मोननैल'सो रिजन जाना फैयो बेनि रिजना जाबाय मोनसे जाबाय जोंनिया बर' मानसिफोरा फरायनो बायो नङाबा बर' मिडियाम स्टुडेन्टस फरायनाय मानसि गैबांला थ' बेनि रिजना बेनो जानांगोन आरोना मोननैथ' रिजन मोनसे नङा मोनसेथ' जाखानांगोन मानो होनबा जायखिजाया बुस्थुनिनो रिजन मोनसे नङा मोनसेथ' थाखायो थ' ओंखायनो जों सानबाय थादों आरोना बेनि रिजना मा जाथावना होननानै थ' ओंखायनो जों दा बेनि रिजनखौ दाबो मिन्थिनो हायाखै दा जोंनिया भिडिअ लाइभ होदों बाट स्टुडेन्टसफोरा साथामल'सो नायगासिनो 6K साबस्क्राइबार थाबाबो थ' आसा खालामो नेक्स्ट डेफोराव जेब्ला जोङो लाइभ होगोन अब्ला एसे स्टुडेन्ट जाबावगोन होननानै आसा खालामो मानोना स्टुडेन्ट जाबा जोंबो फोरोंहोनो मोजां नाङो थ' नैबा 2018 फैदों नायदो माबाफोर कमेन्ट दंबा कमेन्ट सोंहरनो हागोन फरायसानोंथांमोन जाय नायगासिनो बिथांमोना कमेन्टनि थ्रु जों सोंहरनो हागोन थ' नेक्स्ट जोंनिया नायदो जौगानाय मावसुलु थ' आङो क्विकलिनो रिभिजन हिसाबै जोङो दिन्थिना होनसै जिहेतु जोंना बांद्राय स्टुडेन्ट गैखाया थ' नायदों दा नैबे कुइसनखौ नायना लाबानो जाबाय किनिमानखौ थ' इनिफ्राय नैबे नायदो 3 बोसोरनि सिगां बे फैदों 2017 बैसो दिहुननाय आरोना जाखांफु बसुमतारी येस सार होनना हरदों थ' नेक्स्टआव जोङो नोंथांमोना जेसेबां हायो सापर्ट खालामगोन जोंबो जेसेबां भिडिअ लाबोनो ट्राइ खालामगासिनो बाट सापर्टफोरखौ जिहेतु नुवा ओंखायनो माने मालाबा गोसोफोरा बायग्लिलाङो आरोना जिहेतु स्टुडेन्ट जायाबा भिडिअखौ जुदि नायाब्ला जों मानो बानायबाय थानो बिदिबो गोसोआव फैयो थ' होमबाबो साफा सानै स्टुडेन्टआ सापर्ट नायो जोंनि भिडिअखौ मोजां नाङो ओंखायनो जों बानायनो गोसो जाबाय थायो आरोना साफा सानै स्टुडेन्टबाबो दा नेक्स्ट आयदा जोंनिया 3 बोसोरनि सिगां रमाननि नाय जुदि जोङो एक्सप्लेनेसन भिडिअ बानायनांगौबा जों बानायनो ट्राइ खालामगोन जुदि कमेन्टफोरा जुदि बुरजा फैयोबा एक्सप्लेनेसनखौ मोजां खालामसार मानो खालामथाराखै एक्सप्लेनेसन खालामनायनि रिजोना बेनो जे जोंना अलरेडि बेफोरनि भिडिअ होखानाय दङ माने इउटुबाव होखानाय दङ जोंनिया प्लेलिस्ट बानायखानाय दङ जास्ट बे नै भिडिअनि जा जोङो बेनि जा पेटार्नखौ लानानै जा डिसकासन खालामनाय बेनि टिम दङ आरोना बयनिबो टिम जायो जोंनिबो नै बानायनायनि टिमा बेनो जे जोंनिया माबोरै लिरनांगौ एगजामाव माबायदि कुइसन फैगोन बेखौ लानानैनो जोङो बेखौ नैबे सिरिसखौ जोङो स्टार्ट खालामनाय जादों जिहेतु जोंनिया अलरेडि भिडिअ दंखायोबाबो जोङो बेखौ लाबोनायनि रिजोना बेनो जे माने जोबोर स्टुडेन्टफोरानो मिथिस्लाबा माने माबोरै जों एगजामाव लिरनांगौ आरो लोगोसे माबोरै कुइसन फैगोन थ' बेफोर आइडिया जुदि एसे थायोब्ला एगजामाव जोंनिया गिनाया फैया गिनाय फैबानो जोंनिया मा जायो गिनाय फैबा जोङो एगजामाव लिरनो हानाय बुस्थुखौबो जों माने बावो थ' ओंखायनो जाहाथे कुइसन पेटार्नखौ मिथिना थायोब्ला आरो कुइसनखौ माबोरै फैयो मिथिबा बै साहसआ इनकारेज मोनसे फैगोन आरो नोंथांमोननि गोसोआव थ' ओंखायनो बे प्लेलिस्टखौ लाबोनाय जादों थ' नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय जोंखौ दा नैबे जोंनिया रमाननि बैसोनि जा कुइसन बे 2017आव फैदों थ' आं होमबाबो खेबसे दिन्थिना होनाय जाबाय नोंथांमोना लिरना लाबानो जाबाय भिडिअखौ पस्ट खालामनानै आरो भिडिअनि जा पिडिएफ फाइल नांगौ बेखौ नांगौबा नोंथांमोना पिडिएफ फाइल दङ नांगौबा निस्सय नोंथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालामहरगोन होनना आसा थाबाय ओमफ्राय नेक्स्ट गाहायनि समानथाया नंगुबै रोदा थागोन ना नैबे मस्ट इम्परटेन्ट कुइसन हिसाबै होनना बुंनो सानो आङो मानोना बेबायदि कुइसना माने जोंनिया फैबाय थानाय नुनाय जायो माने फैबाय थानाय माने सर्ट कुइसनाव फैयो माने नैबे से मार्कनि कुइसन फैयो नालाय जों मिथिनांगोन कुइसन पेटार्नखौ लानानैबो जों मालाबा हायोबा सम लानानै डिसकासन खालामगोन जे कुइसन पेटार्ना बेसेबां मा टाइपनि फैगोन से नाम्बारनि कुइसन बेसेबां फैगोन 2 नाम्बारनि कुइसन बेसेबां फैगोन 3 नाम्बारनि कुइसन बेसेबां फैगोन बेनि सायावबो मालाबा जोङो डिसकासन खालामनाय बायदि जोङो भिडिअ लाबोगोन थ' बेखौ नोंथांमोना जिंगासिनो नाङा बांद्राय थ' नैबे 2000 बुंनो थाङोबा 2016 फैदोंमोन 2016 फैनाय 3 मार्क्स नाय नैयाव मोननै स्टाइल लिरदों आङो नैबे जाबाय जोंना इयार बेसेबां सनाव फैदोंमोन एबारे बेनि उनावहाय जे दङ बे जोंना मार्च 2016 फैदोंमोन लोगोसे बे 3 मार्क्स जोंनिया दङमोन आरोना बे कुइसनाव ओमफ्राय जोंनिया नायदो 2x स्क्वायर - 6x + 3 = 0 बिनि लाथिख'खौ दिहुननांगौ दा जोंनिया लाथिख' जुदि नांगौबा जोंना 2 नि माना
माने b स्क्वायर माइनास 4ac नि माना 0 निख्रुइ देरसिन जानांगौ जों मोनबाय ने बेनि मानखौ जेब्ला दिहुनो 12 मोनबाय 12 मोननाय माने मा बे 0 निख्रुइ देरसिन नालाय तो 0 निख्रुइ देरसिन जायोबा जों बे मा जायो जोंनिया नंगुबै रोदा मा होनो मोननै दं नंगुबै रोदा मोननै दंबा बेखौथ' जोंनिया सिम्पल मोनथाम मेथड आं दानिनो बुंनो हाखाबाय जौगानाय मावसुलु सानजागिरि बिजिरनाय आरो मोनसे जाबाय आबुं बर' खालामनाय सबनिसाय इजि मेथडआ जाबाय जोंना नैबे जौगानाय मावसुलु खालामनानै दिहुननाय जौगानाय मावसुलु बाहायनानै आरोना तो ओमफ्राय नेक्स्ट जोंनिया नेक्स्ट पेज नैबे नेक्स्ट पेजाव नायदो कुइसनाव नेक्स्ट पेजाव जोंनिया मा दङ मोननै फारि दाजाबथाय रग' अनजिमाफोरखौ दिहुन जायनि बर्गफोरनि दाजाबथाया 365 तो बेवहाय जोंनिया 2015 आव फैदों ने 2015 आव फैदों 3 मार्क्सनि कुइसन दा बेवहाय आं आरामनो होखानाय दङ माबायदि नै कुइसनखौ जों खालामनांगौ दानिबो बेबायदि कुइसन आगोलावबो सिगां जों मोनखाबाय नोंथांमोना नायना लाबानो जाबाय फिर आङो खेबसे एगेन आगोलनि पेजाव लाफैनाय जाबाय ने दा जोंना नैखिना कुइसनानो जोंनिया आगोलाव फैदोंमोन तो ना लाइभ क्लास फैनायनि रिजनानो जाहैबाय स्टुडेन्टफोरजों इन्टारेक्ट जानो हाबा मोजां होननानै जों सानबाय आरोना दा जों सिगां अफलाइन भिडिअ होबाय थायोमोन दा जोंना लाइभ क्लास फैदों लाइभ क्लास होबा माने जोंनिया मा होनदों बेयो स्टुडेन्टफोर इन्टारेक्ट डाइरेक्ट लाइभलि इन्टारेक्ट जानो हायो माबाफोर कुइसन बे सोंनो गोसोबा डाइरेक्टलि सोंनो हायो तो नोंथांमोना माबाफोर सोंनो दङबा सोंनो हागोन मेथ्सनि जायखिजाया चेप्टारनि माबाफोर डाउट दङबा माबाफोर प्लेलिस्ट लाबोनांगौबा माबाफोर भिडिअ गोदान लुगैदोंब्ला माबा चेप्टारनि बेनि सायाव जुदि माबा सोंनो दङबा सोंनो हागोन तो दिनैनि भिडिअ जा डिसकासन खालामदों बेखिनिया जोंनिया 2016 निफ्राय 2015 निफ्राय 2021 सिम देग्लायनि जा स्पेशल मेट्रिक आनजाद जादों बेनि कुइसनफोरखौ जों डिसकासन खालामनाय बायदि जाजोब्बाय डिसकासन माने जोङो अभारभिउ बायदि जों नायजोब्बाय माबायदि फैगोन तो माबाफोर कुइसन दङबा सोंजागोन फरायसा नोंथांमोन बयबो हाय होनना कमेन्ट हरबा मोजां मोनगोन आङो जाय लाइभ नायगासिनो बिथांमोना कमेन्ट हरबा मोजां नांगोन सोर दङ हाय होननानै हर आरो गावनि डिस्ट्रिक्टखौ लिरना हर नो कमेन्ट ना दा जेबो कमेन्ट गैला नामा रावनिबो सोंनो गोनां माबाफोर सोंनो दङबा सोंजागोन इउ केन आस्क एनि कुइसन regarding this topic and नै टपिकनि सायावबो आरोना नै चेप्टारनि सायावबो सोंजागोन लोगोसे जुदि माबाफोर मेथ्सनि माबाफोर चेप्टारनि सायावबो माबाफोर सोंलु दङबा सोंजागोन माबाफोर जुदि भिडिअ नांगौबा माबाफोर भिडिअ मानिबा बानायनांगौबा सोंजागोन तो जेबो कुइसन गैयाबा जोङो बे नै सेसननि भिडिअखौ जोङो बिदाय लानो होनना सानबायमोन आरोना जुदि नो कुइसन बा हायो सार अके हायोबा मोजां मोजांनि बाथ्रा जों बयबो हानो नांगौ हायोबा नोंथांमोना जुदि हाबा जोंबो मोजां नाङो तो रिजाल्टआ बयनाबो मोजां जानांगौ जाखांफु बसुमतारी बहानि नोङो हेल' जाखांफु कमेन्ट हरदों बियो जाखांफु नो कमेन्ट आरो साबा नायगासिनो साबायासो नायगासिनो हेल' हाय गुड इभिनिं होनना हरबा मोजां नांगोन आरो डिस्ट्रिक्टखौ प्रब्लेम गैया सार अके प्रब्लेम गैया मोजांनि बाथ्रा बेनिफ्राय भिडिअखौ नेक्स्ट जेब्ला जों लाइभ फैगोन अब्ला जों लाइभ फैबा नाइटनि हरनि बे 8 PM फोरावनो जोङो फैगोन आरोना सानफ्रोमबो फैनो ट्राइ खालामगोन बाट हायोना हाया मिथिला टाइमासो मिथिसिगोन दा बाट जों फैनो ट्राइ खालामगोन 8आव सानफ्रोमबो माबाफोर कुइसन माबा मोनसे जायखिजाया टपिकखौ लानानै जोङो होनो ट्राइ खालामगोन आरोना तो भिडिअआ गोलाव जाबाय सानदोंनिया जोबोर तो भिडिअनिफ्राय जों बिदाय लानोसै फरायसा नोंथांमोन तो नेक्स्ट क्लास लोगो मोनफिनगोन होनना आसा थाबाय बाय बाय गुड इभिनिं बाय बाय फरायसा नोंथांमोन